পৃথিবীর ভিতৰত আটাইতকৈ মূৰ্খ পলিটিচিয়ান আছে যদি জধা মূৰ্খ হাগ্ৰামা আছে। जोंनि जि आलादा बड'लेण्ड रायजोनि सिमां बेखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जोङो सोमावसारलांबाय थागोन। बनसुआ कुनो फेक्सन गैया, कुनो गोनो गोथो साननांगौ गैया। बजित मन्जिल बिथाङा नैबे 3 बोसोर बर्तमान दा 3 बोसोर रानिं जागासिनो दं बनसु दानायनिफ्राय दिनैसिम बजित मन्जिल मोना जिखुनु बिसोरो दिनैसिम बबे जिल्ला बबे गामि जिखुनु गासैयावबो बिसोरो मा बनसु हिसाबै मा मावदों मा मावाखै दिनै बिसोरनि जेबो फाइल गैया एबा जेबो प्रमाण पत्र गैया। आरो दिनैसिम अडिट हिसाब किताब जेबो गैया। रायजोफोर बर' हारिनि माखासे सानसुमैफोरा माखासे मेलेमजिबिफोरा आलादा बड'लेण्ड सेपारेटनि थाखाय सोमावसारफिननोसो बनसु आफादखौ दानानै होनाय जादोंमोन। दा बे समाव जोङो नुबोगासिनो दङ खौरां बिजोंफ्राव समाजारि बिजोंफ्राव गोबां बनसुनि दैदेनगिरिफोरा बिबानखौ लानानैनो बिबान सेलायलायनानै गावजों गावनि गेजेरावहाय दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बनसुनि दैदेनगिरिफ्रा बिबाननि थाखाय गावजों गाव बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानायखौ रायजो राजाफोरा नुयोब्ला बनसु आफादखौ थारैनो रायजो राजाफोरा गनायनानै लागोन ना? रायजोफोर बिनि सोमोन्दै मैया बाक्सा जिल्ला बनसुनि दैदेनगिरिफोरा सापर्ट एक्सटेन्ड खालामो आरो गोदानै सायख'जानाय बिबानगिरिखौ वेलकाम खालामनायजों लोगोसे बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों। रायजोफोर आरो बिनि अनगायैबो मिरु बनसुनि आफादगिरि बनजिल मन्जित बसुमतारीखौ बिबाननिफ्राय मा जाहोननि थाखाय बोख्लायनाय जादों बिनि सोमोन्दै तामुलपुर जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि सुराज बसुमतारीया खौरां बिजोङाव रोखायै फोरमायनानै होदों। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। গতিকে ইয়াত হাগ্ৰামাই যিটো আমাক বদনাম কৰিছে সেইটো জনসাধাৰণে বুজি পাইছে। কেৱল মাত্ৰ পলিটিকেল স্বাৰ্থৰ কাৰণে তেওঁ গাদী ৰক্ষাৰ কাৰণে যিটো বিজেপিৰ অক্সিজেন পাই পেলাই তেওঁ আকস্মিকভাৱে চৰকাৰ গঠন কৰিলে এতিয়াতো আমি নকলে সকলোৱে গম পায়। গতিকে গম পাব 26ৰ ইলেকশ্যনত তেওঁ ভালকৈ শিক্ষাটো পাব। ইউজি ব্ৰহ্মণ নামো কৈছে তেখেতে, ইউজি ব্ৰহ্ম আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড বুলিও কৈছে তেওঁ জড়িত আছে। মই তাকেইতো কৈছোঁ পৃথিৱীৰ ভিতৰত আটাইতকৈ মূৰ্খ পলিটিচিয়ান আছে যদি জধা মূৰ্খ হাগ্ৰামা আছে। ইউজি ব্ৰহ্মটো কি আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড কয় নেকি? ইউজি ব্ৰহ্ম এখেত এজন কেবিনেট মিনিষ্টাৰ, এখেতকো যদি সন্মান কৰিব নাজানে হাগ্ৰামাক আমি সন্মান কৰি কি লাভ? বড়োজাতিক মূৰ্খামি সজাবলৈ গৈছে হাগ্ৰামাই নিজে জধা মূৰ্খ হ'ল বোলে বড়োজাতিটো মূৰ্খ নহয়তো। গতিকে এই কথাটো স্পষ্ট। নিজক বচাবৰ কাৰণে তেওঁ বহুত ফান পাতি আছে, সেইটো আপোনালোকে জনাটো ভাল। বিজেপিৰ লগত এলায়েন্স বিপিএফ নহয় বুলি কৈছে ইতিমধ্যে তেখেতসকলে উল্লেখ কৰিছে। আপোনালোকৰ লগত নাই এটা কথা স্পষ্ট, বিজেপিৰ অক্সিজেন পাইতো তেওঁলোকে আকস্মিকভাৱে ইয়াত চৰকাৰ গঠন কৰিবলৈ সক্ষম হ'ল। বিজেপিৰ ভোট এইফালে আমাৰ মাইনৰিটি ভাইসকলে আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান আৰু মুছলমান ভাইসকলে ভাবিলে UPPL দলে বিজেপিৰ লগত এলায়েন্স থকাৰ কাৰণে আমি এণ্টি বিজেপি এটা ঢৌ আনি পেলাই নতুনকৈ চৰকাৰ গঠন কৰা যাওক বুলি হাগ্ৰামাক দি দিলে। হাগ্ৰামা বাহিনীক ইফালে মানে গেম খেলি পেলাই ষ্টেটৰ আমাৰ বিজেপিয়েও হাগ্ৰামাক জিকাই দিলে। এই কথাটোতো সকলোৱে জানে। আমি জাষ্ট মানে মনে মনে আছোঁ কেইদিনমান, কি গেম খেলে কোনে কি কৰি আছে সেইটো অবজাৰ্ভ কৰি আছিলোঁ। बजित मन्जिल बिथाङा नैबे 3 बोसोर बर्तमान दा 3 बोसोर रानिं जागासिनो दं बनसु दानायनिफ्राय दिनैसिम बजित मन्जिल मोना जिखुनु बिसोरो दिनैसिम बबे जिल्ला बबे गामि जिखुनु गासैयावबो बिसोरो मा बनसु हिसाबै मा मावदों मा मावाखै दिनै बिसोरनि जेबो फाइल गैया एबा जेबो प्रमाण पत्र गैया। आरो दिनैसिम अडिट हिसाब किताब जेबो गैया। बाखि बेनो जों गासैबो डिस्ट्रिक्टफ्रा जोङो सोंहरो, जोङो बा एग्जिकिउटिभ मिटिंफ्राव जों रायज्लायदोंमोन गासैबो फुराना हिसाबै, नाथाय बिथांमोना दिनैसिम जोंनो जेबो हिसाब किताब बा गावसोर लिरनानै दोननाय उमुक जायगायाव मिटिं खालामदों उमुक जायगायाव मिटिं खालामदों होननानै बिसोरना दिनैसिम गावसिनि फाइलाव मोनसेबो लिरनाय बिसोरो होनो हायाखै। दा बेनो बिथांमोना माखौ लानानै दिनैसिमाव बिथांमोना गावसोरखौ बनसुनि आफादगिरि नेहाथारि होननानै लाबाय थादों जों बुंस' हाया। दा बेखायनो जोङो जाहाथे
बिथांमोना बेबादि बेले बेजे खालामालासे जाहाथे बिथांमोना सिरियै थानाया गाहाम मानोना जों फाउन्डार बनसुनि आफादगिरि हिसाबै जों बिथांमोनखौ मान होयो मानोना जोङो मावनो ओंखारदों आरो जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ दिनै जों डिसिसन लाबाय जों एबारनिफ्राय मोजाङै मावलांगोन होननानै बाक्सा डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय लोगोसेनो बाक्सा डिस्ट्रिक्ट बर' माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोङो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खेंफोरथि होनो सानदों दि जोंहा दाखालिसो जालांनाय खायसे ससियेल मिडियायाव बेले बेजे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों मानो होनना बुङोब्ला थांनाय 24/10/2025 जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे सेन्ट्रेल एग्जिकिउटिभ लादोंमोन बेयाव जोंनि एडभाइसार जोंनि इन्टेलेक्सन गासैबो बेयाव जिरायनानै जोंनि मोनबा डिस्ट्रिक्टखौबो लानानै मोनसे सावरायमेल जानानै थाङो बे सावरायमेलाव जोङो गासैबो डिस्ट्रिक्टआ सावरायनानै बिथांखि लानाय जायोदि जोंनि बनसुनि मावनो गोनां खायसे खामानि दङमोन बे खामानि थानायनि थाखाय जोंनि जिहेतु आगोलनि आफादगिरि बिथाङा खायसे सम होनो हायैनि थाखाय बेखौ जोङो थांनाय 24/11/2025 मायथाइयाव खालारखालि जोङो रिलिज होनाय जादोंमोन बिनि उनाव आरोबाव जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे 4/12/2025 मायथाइयाव जोङो क'क्राझाराव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे सावरायमेल लाबावनाय जायो बैखालि जोंनि इन्टेलेक्सन आरो एडभाइसारफोरनि बोसोन बायदियै जोंनि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी नबज्योति स्वर्गियारि आरो इरागदाव बसुमतारी आरो वाइटिं बसुमतारी बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामदों होननानै फोसावनानै होखानाय जादोंमोन नाथाय बिसोरो आरो ससियेल मिडियायाव फैनानै जानला मानला मिडिया बांसावगासिनो दङ बेनि थाखाय जों रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खेंफोरथि होनो लुबैदों दि बनसुआ दा जिहेतु गोदानै जितु बिबान होजानाय बे बिबानगिरिफोरजोंसो जोङो गासै बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोंनि जिमान खोन्दो दङ बे खोन्दोफोरा जोंनि गोदानै दाजानाय बिथां ब्रिटेन इस्लारि सानसुमा बसुमतारी बिथांमोनजों थाफानानैसो जोङो जोंनि जि आलादा बड'लेण्ड रायजोनि सिमां बेखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जोङो सोमावसारलांबाय थागोन लोगोसेनो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गासै रायजो राजाफोरखौ जों बेखौनो मेसेज होनो सानदों बनसुआ कुनु फेक्सन गैया कुनु गोनो गोथो साननांगौ गैया जोंहा जितु गोदानै जितु दाजानाय आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनजों जोङो मोजाङै सावरायलायनानै जोङो जोंनि जितु बड'लेण्ड डिमान्ड बर'फोरनि जितु आलादा रायजो सिमां बेखौ जोङो सोलिलांबाय थागोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय लोगोसेनो जोंहा 5,000निबो बांसिन जितु मुंख्लं जालांबाय बे मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै दिनै बनसुखौ जों जोनोम होदोंमोन बे मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै जों जितु बड'लेण्ड आलादा रायजोनि सिमांखौ जोङो जिहेतु आवगायबोबाय थादों जों अराय सम जों आवगायलांबाय थागोन होननानै जोंनि दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय होननानै जोङो गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।